खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। ओम प्रकाश खेरखातारि आरो प्रियम खेरखातारिजों दिहुनजानाय हादोरारि आरो हादोर गेजेरारि बान्था आवथायनो हानाय सिजौ बर' सावथुनखौ 14 सेप्तेम्बर 2022 दिनै चिरां जिल्लानि चापागुरियाव थानाय इउनिभार्सेल स्टुडिय'आव नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनिफ्रायनो बे बर' सावथुन सिजौखौ क'क्राझार आरो टंलानि सिनेमा हलावबो नुनो मोनगोन। आंनि आइया हरै दं जानांगौ। आफा, नोंनि आइया अरायसम नोंजोंनो थायो। सावथुन दिहुनगिरि आरो सावथुन फावगिरिफ्रा बे सावथुनखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों। बयखौबो सिनेमा हलाव थांनानै लैहोर लैहोर फैनानै बर' सिजौ सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायदों। फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया जों इंडियन पेनोरमा जायगा मोनदोंमोन। ओमफ्राय इंडियन फिल्म फेस्टिवल ऑफ मेलबर्न, बेंगालुरु इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल, ओमफ्राय इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल ऑफ त्रिशूर बेयाव जों एवार्डबो मोनदोंमोन। ओमफ्राय वाशिंटन डीसी साउथ एशियान फिल्म फेस्टिवलाव जोंना बेस्ट चाइल्ड एक्टर मोनदोंमोन। शिकागो साउथ एशिया फिल्म फेस्टिवल आरो गुबुन गुबुन अनेक दं। दा बेनोसै। खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे गोजोनथाव खौरां। नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बान्था मोनबोनो हानाय सावथुन सिजौखौ नोंथांमोना दा सिनेमा हलाव नुनो मोनसिगोन। फैगौ 16 सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोनहा बे सावथुनखौ टंला, क'क्राझार आरो बङाइगावनि सिनेमा हलाव नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायगोन होननानै। गोजोनथों जानांगौ। नारें जुमब्रानि गेदेर बागान दं। आंनि आइया हरै दं जानांगौ। आफा, नोंनि आइया अरायसम नोंजोंनो थायो। बैखौ खालाय सिजौ, बिथिं मोजां मोजां दं। खायै थां। नोंखौ मोजां गुबुन जायगायाव लांनि। मा? आं हारसिङै थाङा। आं हारसिङै थाङा। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।